बे समावहाय आं बेखौनो बुंनो सानो जों गोबां सिगांनिफ्राय बे एकाडेमियाव थानानै जितु फार्स्टनिफ्राय बुंबाबो जों गोरोन्थि जानाय नङा फार्स्ट जेब्लानाखि बे एकाडेमिखौ गायसनजेनदों बे समावनो जोङो बेवहाय फैनानै सारमोननि गाइडेन्सआवहाय जोङो ट्रेनिंखौ लादों जे मोनसे डिफेन्सआव थांनो थाखाय माबादि गाइडेन्स नांगौ बेखौ होनानै सारमोनहा जोंखौ फोरोंदों जे रेटिनिफ्राय लानानै फिजिकेल फिटनेस माबादि जानांगौ माबादि टाइमाव हाबबा मोनसे साख्रिखौ जोङो मोननो हायो बेखौ सारमोनहा जोंनो फोरोंदों बेखिनियैनो जोंबो खस्थ' खालामदों जेसेबांनाखि हार्ड वार्क जों खालामदों बेखौ खस्थ'नि फिथाइ जों दिनै मोनबाय होननानै जों साननानै लानो हाथ'यो बर्थमान दा जोंहा बायबाल'सै आरो आंथ' बेवहाय दा मोननै पास जानानै दङ एबि इउबि रिटेन फिजिकेल दा पास जाजोब्बाय अनलि बायबा दङ माबायदि खस्थ' खालामनो गोनां जायोमोन नोंथां बेथ' जोङो खस्थ' होननानै बुङोबा सानसेयाव जोङो आनलिमिटेड होनबाबो जों भुल जानाय नङा आरो खस्थ' खालामनायखौ जोङो फुङाव खनसे खारबाय जों एक्सट्रा खारो जोंना फिजिकेल टाइम मोनसे फिक्स दंमोन 6:30निफ्राय जोङो 6:30नि सिगां जोङो सिखारनानै जों फार्स्टआव खारोमोन खनसे आरो बेनिफ्राय जोङो जे फिक्स टाइम 6:30आव जों बेवहाय खनसे लोगो लाबावो आरो बे जोबनानै जोंना जोङो 10:30 खनसे खारबावोमोन ओमफ्राय आरो जोङो बेनिफ्राय 12:00आव जों खनसे खारबावो आरो 12:00नि उनाव जोङो खनसे आरो बिदिनो बेलासियाव 4:00 5:00 बे समाव जों खारबावोमोन आरो बेखिनिखौ नायोबा खस्थ'आ नांगौखिनि जों खस्थ' खालामदों आरो साबेसे नोंथांमोना होआमोन बे जों बे एकाडेमिनिफ्राय 12 जनसो दंमोन 12 जनाव जोङो दा 8 जनसो पास जाना दङ माखासेया फैयाखै आरो मोनथिला बेखौ मानि थाखाय सफैयाखै नोंथाङा सिगां समावबो एप्लाइ खालामदोंमोन जानांगौमोन औ खालामदोंमोन बेवहाय नोंथाङा साक्सेस जानो हायाखै गोसो बायदोंमोन नामा गोसोआ आंहा बायनाय गैया आं फार्स्टनिफ्राय जेब्लानाखि 2018आवहाय खनसे एप्लाइ जादोंमोन आसाम पुलिसनि 2020आव बे रिक्रुटमेन्ट जाफिनदों बे समावबो आङो 4 पइन्टआव थालांदों आरो लास्ट काटअफआवहाय ओमफ्राय बेनिफ्राय आङो फुरा सेस्था लाबाय थादों डिफेन्स लाइनाव आं थांथारगोन बेनिफ्राय आङो फुरा खस्थ' खालामबाय थादों खालामै आं दिनै साक्सेसनि लामायाव बुंनो हायो आरो आंनि बे एकाडेमिनि सोमोन्दै माबायदि एकाडेमि होनबा मोनसे स्कुलनि समान जाय स्कुलावहाय नांगौखिनिखौ फोरोङो जे मोनसे थाखोआव सौहैनो थाखाय माबायदि जांख्लाजों थांनांगौ बे एकाडेमियाव फोरोंनाय जायो बयबो नुखायो लकालनि आरो बयबो निउस मिडिया नुखाबाय माबायदि फोरोङो आरो डिफेन्सआव थांनो थाखाय माबायदि खस्थ' खालामनांगौ बेखौ सारमोनाबो जोंखौ फोरोंगासिनो दं फै बयबो बाहागो लाफै एकाडेमियाव सोलोंफै जायगाया आमलायगुरि एकाडेमि नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन